3 नोंहालाय मा खामानि दं इदों नोंहालाय मा खामानि दङ इजान नायबाय थाना बुंखा बाददावनाव थांबाय माने बाददावनाया माबायदि खालामदों नो रिजाल्ट लायलायदो एसे इन्थ' इ फायबाय र' मोनफैबाय हमना लायो मोनफैबाय बेयाव दे तुर्की इजान नायनानै खालाम दे 1 2 3 नोंहालाय मा खामानि दङ बेहाय इजालाय सोर दोङो इजासो एक्टरानि याव फायनानै नोंखौ जोआ इफिनाव फायोमोन इजाननिफ्राय नों एवनो फैदोंमोन ना होमबा दे बाददावनायखौ खालामद' बाददावनाय खालामाखै दे नोङो रागाव था नोंसोराबो ओमफ्राय नों एसे गिनाय था बेनिफ्राय थाबाय थाबाय माने एसे सानहाब नोरै एसे माने जोङो उनजा माबा मोनसे आन्दाज लादो आरो ना बेखौ माबा दे 1 2 3 मिनोंला ओइ दुर्गा 1 2 3 नोङो इजालाय सोरखौ नायदो इखौसो नायबाय थादोंना नों इजा नायफिन दे ओइ नुजोबखायो 1 2 3 जागोन दे माने ससे थांदो एबार ना बे खर' खुज्रावदो 3 5 1 2 3 नोंना मा गामिमोन दे रागाव था मिनिखाना इखौ नायदो एसे इनि इजा गोग्लैयो हा दा नोंसोर माबा था इजा नायदो सकआव नाय 1 2 3 1 2 3 आखाया लांबा बुं र' सार 5 मिनिट लास्ट कुइसन सुवादा थ'से लिरनो मोनदों न'आव मा खालामा ना थ'से ल'था सुनानै लिरनो मोनासै सार आं आमेरिकायाव आब'नि हाबा जानो थांदोंमोन पेडेल मारनानै फैफिननायावबो पेडेल मारना फैनानै मेंनानै लिरनो मोनासै सार आं आमेरिकायाव आब'नि हाबा जानो थांदोंमोन पेडेल मारनानै फैफिननायावबो पेडेल मारना फैनानै मेंनानै लिरनो मोनासै दे इजा नायदो निजा जाबाय सुद्रुलाय मा मिनि फायदो नों रलिं मारनाया जायाखै थांफिनो होनबालाय 1 2 3 5 होबाय केमेरा मावनाया इनिलाय 1 2 3 बस जों आन्दारपेन्टखौनो बायाखै नों जोंनो जों आन्दारपेन्टखौनो बायनो हायाखै जों आन्दारपेन्टखौनो बायनो हायाखै जोङो आन्दारपेन्टखौनो बायनो हायाखै नों जोंनो मास मोनथामनि दरमाखौनो होआखै बस 1 2 3 बस आं नैयाव दै नैयाव नै साइनाव दे 1 2 3 बुं बस जों आन्दारपेन्टखौनो बायनो हायाखै नों जोंनो मास मोनथामनि दरमाखौ थादोबलाय मानो बुंदों एसे गोसाय बुंलाय 1 2 3 बस जों आन्दारपेन्टखौनो बायनो हायाखै नों जोंनो मास मोनथामनि दरमाखौनो होआखै जागोन दे 1 2 3 मास्टार होनलाय नों दं नालाय 1 2 3 अज'आ होथेदो नोङो यार मुथि गाजा थागासिनो ओइ Pero, ini juga. One, two, three, five. Gimana? Oi. Oh iya jagon. Oh iya. Lu dong kayaknya. Ini lu tiba kamu sih. Oi.
컨트롤 길래 니제니 마보는 나 컨트롤 타는거 니제그는 나 민나 1, 2, 3 Wah, semangat itu banyak kan yang ngomong bos. 자 걸어 Sekoi. 자 가르쳐 오므레 오조 एकदम पुरा ताकरासो दोङो माथो बुजाना फैदो एसे लरग थरग जानांगो नोंसोर सानैना मिलायदो नोंसोर दानि जेरदोंमोन इदिनो थाबाय दा हा फै दे जागोन दे 1, 2, 3 फै Wah, semangat itu kena banyak kan yang mas mendam terbang dulu kena bos. Bau je sambau. Sambau lagi mudah. Cendol pakai kau pasukan berasa bahasa Parisugan nang ID. Ada je pokok nunggu. Dudle. Sampai nah, bilit nah. Sambau. Gila level. Buku ya, manja bero. Buku ya. Easy guys, lah ya guys, padile gonda. Bala sigar dil dah. Hait mudah lah sih. Dah tak kira. Labudam pula labudam. Ini le labra. Sandung kecil tu nama. Hah? Siapa? Ile mau deh ke? Sandung nu bezang, dari beltenya. Dah. Ye gune dhakka beli. Dah fai fai. ठीक से बोले हुई बुना भाई 1, 2, 3 Andas lah, kalau mar menang pun gembel. Macam gung lah, tolong agak lah. Tuh. Harus berapa? Minyak itu. 3 2, 3 Salah suat ber, leng masih sikat toh. Dan kat juga kan leto, injak beri asing kan semua tayo. Sabar dah 3 Zebu mang kisah. Ada ke siapa? Isum sum. Zebu mang kisah. 3 Kamera kan hujung ber, masih siapa ber? Yo tanah deh jauh ber. Deh, yang apa dah? Oh, yang apa dah? 2, 3 1, 2, 3 2, 3 Fikir akan kamu. Deh. Seberapa tu sengaja itu ini? Dah, hanggalah olah, olah saya jum, raga deh. 1, 2, 3 Mini. 2, 3 Mesti lesar. Uno kanis thaba. Two, three.
सान्दुंखौ होथिनांगौ एबारना बुंदो ओइ बिखौ नांगोन होननानै ओमफ्राय केमेराजों रावबो नायखानाङा इजा नायना बुं अ इजा नायनानै माने एकटुसे इजान थाब थाबना फैगोन नालाय आखाइ खिथागोन आं माने आं बैखौ नांगौ जागोन हा ओइखौ नांगौमोनलै अ इदि आखाइ देखायबाबो जागोन बैखौ नांगौमोनलै आं नोंखौ बुंगोन अ ओमफ्राय नोङो इजाना ओइसोरजा नायथिंबाय था ओमफ्राय इयावनो जेब्ला इ बुङोना नोंबो इजा नायहर हा दे ए नङा डायलगा बेलेग दङ एक्टरा ओइ कालसिनसो दिनै एक्टरनि पार्ट गैया दे दे 1 2 3 बुं इजा बुं आंनो बैखौ नांगौमोनलै ए लिदिया मायबा सरबाय फैसा हरदोलै 3 अ सारा PhD साउदियावसो पास खालामदोंमोन नामा आरो खेबसेबाव 1 2 3 अ सारा PhD साउदियावसो पास खालामदोंमोन नामा 2 3 बे गुन्दै गैखौ दाव सर मा बुंनाय जादों बिलाय 1 2 3 मा आं बावबायलै मा होनना मा मा हगार जोंनि लामाया अ इदि बेथा आं 1 3 होनबाथाय नों इजा जानानै मेगनखौ बिलिर रायनानै माबा 1 2 3 एसे माबा एक्सप्रेसनाव बाव बे माथोआनो गैयामा अ माथो गैया दे 1 2 3 नोङो एसे इजा सालाय साइकेलखौनो ओरै दोन नङा साइकेलखौनो ओरै खालाम खर'खौ इजा खालाम लान्जायखौ इजा खालाम ओरैनो नारनाय बायदि खालामलाय ससेया एसे लांबाव अयनिफ्राय नारनाय बायदि खालामला ओमफ्राय दे आं खाथियाव थांबावनि नों अबेयाव था ससे नों नारना फैदो इयाव लागै ओमफ्राय ससे नारना फैनानै एकदम नोरै नाहर आरोना नुहरनायखौ ओइ होनहर ओमफ्राय 1 2 3 5 ओइ आरो थांफिनलाय खेबसेबाव साइकेल सालाया आरो नारनासो फैनांसिगोन उपाय गैला दे 1 2 3 5 एबारना ओइ र' नोंसोर बुंदों लर ग'खौ थाना 1 2 3 इमान मिनि फैबाय थादों खासेया मिनि नाङा मिनि नाङा ओरैनो रायज्लायनोल' फै साथा लाबोनांगौमोनलै सोरनाव साथा बिना लाबो सोरनाव साथा दङ थांजाना र' 1 2 3 दे फाय जाबाय दा जाबाय दे नों बुजाबना बिसोरखौ थिखांनानै